SBI मेगना मिड केप फान्ड डाइरेक्ट प्लेन ग्रथ बेवहाय 44.55 रुपिस लस जादों 0.15% लस देखायदों। बाखि कानाडा रब'को स्मल केप फान्डआव प्रफिट देखायबाय 360 1.16% रिटार्न होदों बियो। नाथाय दिनैनि बेवहाय इमान बुरजा प्रफिट देखायबाय फारसेथिं SBI मेगना मिड केप फान्डआव 0.15% लससो देखायनानै होबाय। होमबा मिड केप आरो स्मल केप गोबां डिफारेन्स दङ। बेवहाय जों मिउचुवेल फान्डनि डिफारेन्सखौ नायोब्ला बबे मिउचुवेल फान्डआव रिटार्नखौ एखे रोखोमनि होआ, बेखायनो होनदों स्मल केपआव लस जायोबाथाय लस जायो, गिदिर लस जायो, प्रफिट जायोबाबो गिदिर प्रफिट जायो। बेनिफ्राय माब्लाबानि मार्केटनि गासिबो कम्पानिफोरनि माने दावखोनाया बा दावख्लायनाया एखे जाया। मालाबा बबेबा मोनसे स्मल केपआव थानाय कम्पानिफ्रा गासिबो एखे रोखोमनि ग्रथ बा गोजौ फारसे दावखोलांबाय थायो, कम्पानिफ्रा प्रफिट देखायो। बेनिखायनो मिउचुवेल फान्डनि पर्टफलिय'आव ओइदिनखालि गिदिर प्रफिट देखायनो हागौ। बेनिफ्राय SBI मेगना मिड केप माने बे मिडिल साइज कम्पानिफ्रा बेवहाय नैबे मिउचुवेल फान्डआव SBI मेगनामाव हाबनानै दंजोबो नालाय, मिडिल साइजनि कम्पानिफ्रा माने गोजौ फारसेबो थाङाखै, डाउन फारसे एसे देखायदों। बांसिन कम्पानिफ्रानो बेवहाय माने गोजौ फारसे ग्रथ जायाखै, मुभमेन्ट जायाखै। बेनिफ्राय बेवहाय थानाय कम्पानिफ्रा नैबे SBI स्मल केपआव गैया, बेनिफ्राय स्मल केपआव थानाया मिड केपआव गैया। बेनिखायनो डिफारेन्सआ बेखौनो नुदों जे बेवहाय जोङो मोनसेयावहाय प्रफिट नुबाय, मोनसेयावहाय लस नुबाय, आरो मोनसेयावबो लस नुबावबाय। SBI कन्ट्रा बेवहायबो लस नुदों 65.13। माने स्मल केपआ आलादाखा, स्मल केपनि दिनै प्रफिट होबाय, फारसेथिं SBI मिड केप बेफोरो लस देखायबाय। अब्ला नायलांबाय थानि निप्पन इन्डिया स्मल केपआव दिनै प्रफिट देखायदों 170 रुपिस। माने ओरैबायदि 1.33% देखायखादों। नैबेयावहायबो 1.16% देखायखादों कानाडायावबो। बेनिफ्राय आरो निप्पन इन्डिया लार्ज केप कम्पानियावबो लस देखायदों दिनैनि दिनाव। माने गिदिर कम्पानिफ्रा बेवहाय निप्पन इन्डिया लार्ज केपआव दङ। बे गिदिर कम्पानियावहाय इनभेस्ट खालामनाय जादों। बे गिदिर कम्पानिफ्रा माने पारफरमेन्स खालामाखै, मुभमेन्ट जायाखै, प्रफिट देखायाखै। बेखायनो मिउचुवेल फान्डआवबो बेवहाय लस देखायदों एसे। स्मल केपजों गोरोबलायासै एबारनि प्रफिटआ। मालाबा गासिबो एखे रोखोमनि प्रफिट बा लस बिदि देखायनो नागिरो। बेखायनो पर्टफलिय'आव स्मल केप आरो मिड केप आरो लार्ज केप बे मोनथामखौबो जुदि पर्टफलिय'आव जुदि इनभेस्ट खालामनानै दोनोब्ला, मोनफ्रोमबो मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामनानै दोनोब्ला, जोङो बेफोरनि लस प्रफिटखौ सानफ्रोमबो सोरबा बबे समाव लस होयोब्ला सोर प्रफिट होयो बेखौ जोङो नुनो मोननाय जायो। बेखायनो जोङो मिउचुवेल फान्डआव स्मल मिड केप आरो लार्ज केप मोनथामखौबो दोनोब्ला जोङो बुजि मोनो आरो सोर रिटार्न होयो, सोर प्रफिट लस होयो बेबायदि। बेनिफ्राय बेवहाय नायदो टाटा स्मल केप फान्ड। टाटा स्मल केप फान्डआव माने स्मल केप साइजनि कम्पानियानो दिनैनि दिनाव मैयानि दिनाव पारफरमेन्स माने प्रफिट देखायदों, मुभमेन्ट जादों। बेखायनो गासिबो कम्पानिया गोजौ फारसे थांनायखायनो नों जेसेबांखि गुबुन नामनि मिउचुवेल फान्ड स्मल केपआव दोना मानो गासिबो प्रफिटखौ बे एखे रोखोमनि एसे देखायफ्रामजोबदों। खायसेयाव एसे बांसिन डिफारेन्स। माने टाटा स्मल केप फान्डआव बुरजासिन देखायबावदों 1.72% देखायदों। बे पार्सेन्टफोरखौ नायनानै लानांगौ। अब्लानिया जोङो बबे मिउचुवेल फान्डआ रिटार्नखौ बांसिन होयो, जोङो पर्टफलिय'आवहाय एसे 500आनो जा 1000आनो जा इनभेस्ट खालामोब्ला, माने 4-5सो मिउचुवेल फान्ड लायोब्ला जों बेवहाय खम बुरजा रिटार्न होनायफोरखौ नुलांबाय थायो। सोर बांसिन रिटार्न होयो बबे समावहाय। हमना ला गाबोननि समाव बियो खम रिटार्न होगोन आरो बे खम रिटार्न होनाया बुरजा होफिनलायगोन बेनिफ्राय बांसिन। बेबायदि आरो उन सिगां। बेंक अफ इन्डिया स्मल केप फान्ड बेवहायबो 137 प्रफिट देखायदों दिनैनि दिनाव। माने 1 पइन्टनि बारा पार्सेन्ट देखायगासिनो दं बेबो। फाराग फ्लेक्सि केप फान्ड डाइरेक्ट बेवहाय माने लस देखायदों। फाराग फ्लेक्सि केपआबो मिडिल साइज कम्पानि बायदि माने देखायदों। बेवहायबो लार्ज केप, मिड केप आरो फ्लेक्सि केप बेफोरो गासिबो लस देखायदों, माने एखे रोखोमनि लस देखायलांदों। बेनिफ्राय क्वान स्मल केप फान्ड, बेबो स्मल केप फान्डनि नालाय प्रफिट देखायदों दिनैनि दिनाव। 1% देखायाखै, 0.94, 1%नि खाथियाव प्रफिट देखायदों। SBI स्मल केप फान्ड बेवहायबो 1.76% प्रफिट देखायदों, 1.76। अब्ला बेवहाय जोङो डिफारेन्सखौ नुनो मोनबाय। दिनै मिउचुवेल फान्डनि पर्टफलिय'आव रिटार्नखौ नायोब्ला SBI आवहाय बांसिन नुनो मोनदों 1.76। बेनिफ्राय सोर दङ नंगौ दे 1.72। टाटा स्मल केपआ 1.72, बेनिफ्राय SBI स्मल केप फान्डआ 1.76। टाटा स्मल केप फान्डनिफ्राय SBI स्मल केप फान्डआबो बांसिनबावसो। बेनिफ्राय बाखिफोरनि
पार्सेन्टेजखौ नायोब्ला बेंक अफ इन्डिया स्मल केप फान्डआव खिन्थु 1.8%, 80 जानो हागौ बियो, 1.8%, बेवहाय बांसिन देखायबावदों आरो बेनिफ्राय बाखि निप्पन इन्डिया स्मल केप फान्डआव 1.33%, 1 पइन्टनि बारा गोजा नाय, कानाडा स्मल केप फान्डआवबो 1.16%। बे स्मल केप खिनियावल' प्रफिट देखायनाय जाबाय दिनै। गासै प्रफिटआ बेसेबां जाखो नैफोर लस खिनिखौ माइनास खालामनानै, लसआथ' लस देखायबाय, बेनिफ्राय स्मल केप खिनि गासैबो मिलायनानै प्लास जानानै नैबे लसखौ दानख'नानै बेसेबां प्रफिट नुखो 755 प्रफिट देखायबाय। बेखिनि गासै टटेलाव 4114 बेबायदि जाफिनबाय, माने रिकभार जानो हायाखै दा मिउचुवेल फान्डआ गासिबो लस अबस्थायाव दं नालाय गिदिंफिनबाय। बेवहाय मोनसे ग्राफ लानानै नायोब्ला नुनो मोनगोन, कानाडा स्मल केप फान्डखौ नायनोसै आङो माबायदि गिदिंफिनदों। गिदिंफिननायखौ नायोब्ला बेवहाय जोङो 3 इयार्सआव नायोब्ला बुजिना मोना, जोङो 1 मान्थआव नायनि, 1 मान्थनि ग्राफखौ नायोब्ला नाय बेबायदि दावख्लायदोंमोन, ओरैबायदि दावखोफिनदोंमोन आरो बांसिन दावख्लायनानै दा गिदिंफिननाय बेबायदि अबस्था। बेयो 4.76% होफिनबाय, 6%निबो बारा प्रफिट जादोंमोन, दा दावखोफिनबाय एसे, बिनि ग्राफआ एसे दावखोफिनबाय। दा 6 मासाव नायोब्ला नाय बेबायदि ग्राफ देखायदों, दावख्लायनानै दावखोफिनबाय, 16% होफिनबाय 6 मासाव, बेनिफ्राय मास मोनसेयाव माइनास 3.18% बेखिनि थाबावबाय। बेयाव प्लास थानांगौमोन 3%, 4%सिमहालागै प्रफिट देखायदोंमोन, दा बियो माइनासाव दङ दासिम मास मोनसेयाव नायोब्ला। बेनिफ्राय बे अबस्थासिम दावखोफिनोब्लानो बियो प्रफिटआव फैफिनजोबसिगोन, बे माइनासाबो प्लासाव फैफिननो हागौ। 1 इयाराव नायोब्ला जोङो नुनो मोनगोन 41%आनो दं 1 इयाराव, थिगानो दं ग्राफआ बेबायदि। जोङो रिटार्न केलकुलेसन नायोब्ला, रिटार्न पार्सेन्टेज फोरखौ नायोब्ला जों बेलेग नुनो मोनजोबगोन, बोसोरसेयाव बेलेग नुनो मोनगोन आरो नै बोसोरथामाव बेलेग नुनो मोनलायगोन। बोसोरथामाव नायोब्ला 24% होदों बोसोरथामाव, बेनिफ्राय बोसोरबायाव नायोब्ला बोसोरबायाव 35% होदों नाय, 35.81%। बेनिफ्राय अलाव नायोब्ला अलासो मेन, अलाव 29.83% होगासिनो दङ, गोबां पार्सेन्ट होगासिनो दं, 29.83% दिनैसिम होगासिनो दं बे मिउचुवेल फान्डआ। अब्ला बेबायदि ग्राफफोरखौ नायनानैसो बेबायदि अल रिटार्न्सफोरखौ गासै बोसोरनि बेसेबां बोसोरनिफ्राय दिनैसिम बेबायदि रिटार्न होबाय थादों बेखौ नायनानैसो जोङो इनभेस्ट खालामनो हायो। इनभेस्ट खालामना लायोब्ला जोङो आरो बेवहाय हल्डिंसाबो 96 कम्पानियावहाय इनभेस्ट जादों जोंनि, मान्थलि दोनो लामसाम दोननाय फैसाया 96 कम्पानियाव माने इनभेस्ट जादों, राननानै दोनजोबदों आंनि फैसाखौ। जेन'बा 30,000 इनभेस्ट खालामनायखौ बेयाव 96टा कम्पानियावहाय राननानै दोनजोबदों एसे एसे। अके, बेबायदिनो दा बेवहाय आङो मिउचुवेल फान्डनि मोनफ्रोमबो SIP नि जितु प्रफिट लस दिनै गोबां गुबुन गुबुन माने मिलायनाय नुवाखै, सोरबा प्रफिट होदोंबा सोरबा लस देखायदों, बेबायदि माब्लाबा खेबसेया नुनो मोनो आरो खेबसेया। पर्टफलिय' एनालाइसिसखौ आङो एसे नायनि। पर्टफलिय' एनालाइसिसाव बोसोरसेयाव नायोब्ला नाय प्रफिट लस माबायदि थांदों। बेवहाय आङो साननैसो सिगांनि लसफोरखौ नायनि। दिनै 4,211 बेबायदि जेनेबा प्रफिट देखायबाय। बेनिफ्राय मैयानि समाव 3,358 मोन, दाखालिनि समाव बेसेबांमोन 2,000 मोननाय, 3,300 मोन, दाखालि 2,000 मोन। बेनिफ्राय बिनि सानसे सिगां बेसेबांमोन 1,400 मोननाय। बेसेबां खमायलांखोमोन, प्रफिटआनो थांफिनजोब्बायमोन। बेनिफ्राय नैबे साननै बा सानथामाव एसे प्रफिट देखायनानै दा 4,000आव फैफिनबाय नाय, 4,000 बेबायदि सामथिं प्रफिट देखायबाय। बे प्रफिटआ बेसेबांमोन आंनि प्रफिटआ नायनाय नैबेयाव नुबाय 10,000 प्लास प्रफिट मोननाय, 10,000 नैबेनो हाइस्टनि, 10,549 प्रफिट, 10,549 बे हाइस्ट प्रफिट बेसिम दावखोथारबायमोन। बिसिम दावखोनानै दा खमायफिनै 1400 सामथिं माने प्लास 1400 प्लास बेबायदि लस बिसिम खमायजोबथारनानै बिसिमल' थालांदोंमोन प्रफिटआ। बेनिफ्राय दा एसे दावखोफिनबाय, गोजौ फारसे थांफिननो हमबाय गासिबो कम्पानिया, बेखायनो एसे प्रफिट देखायफिनदों आरो दासिम 4,000। ओमफ्राय बाखिफोरनि प्रफिट लसफोरखौ जों बेवहाय हारसिंनो बेवहाय जुदि बेबायदि फार्स्ट टाइमनिफ्रायबो नोङो प्रफिट लसखौ नायजोबलांनो हायो
फार्स्ट नों स्टार्टिंआव माबायदि इनभेस्ट खालामनानै 1000 खरि इनभेस्ट खालामनानै जेनेबा सानसेयावहाय 10 थाखा 9 थाखा बेबायदिनो लस प्रफिट लस फारसे थांबाय थायो बिदिनो उनाव प्रफिटआ बारायलांबाय प्रफिटआ बारायबाथाय बारायलांबाय आरो माने बेवहाय जोङो टाइम होनो हानांगौ नोङो जेसेबां बोसोरसिम टाइम होनो हागोन अब्लासिम प्रफिटआ गोजौसिम दावखोखाबायबाथाय आरो नोंनि प्रफिटखौ फोजोबद्रायनो हाया माने नोङो 10 बोसोरसिमहालागै जुदि सम होखाबायब्ला 10 बोसोरनि जेन'बा डाबल प्रफिट जेन'बा 2 लाख जाहैबायब्ला 10 बोसोराव बेयाव 1000 इनभेस्ट खालामनानै 2 लाखआ डाबल जानानै मा जागोन 2 लाख डाबल जायोब्ला जेन'बा हमना लाबाय आं सापसो 2 लाखआ डाबल जानानै 4 लाख जाहैबाय जेन'बा 4 लाख जाहैबायब्ला 2 लाखआ मुल जाबाय नोंनि आरो 2 लाखआ मुल 2 लाखआ प्रफिट बै बे 2 लाख प्रफिट थांखानायखौ मा खालामनो हाया लसाव लाबोफिननो हाया 2 लाखखौ लसाव फोजोबफिननो हाया गोजौआव थांखानायखौ खोब लस जाथारोब्लाबो बेवहाय एसेल' मार्केटआ डाउन फारसे बेबायदिनो गोग्लैथारोब्लाबो एसेल' पारसेन्ट वाइसै लसखौ नुनो मोनगोन पर्टफलिय'आवहाय दा माने इनभेस्ट खालामजेननाय प्रथम अबस्थायाव मास मोनब्रै मोनबायावहाय जोङो मिउचुवेल फान्डआव प्रफिट मोननायखौ जोङो लसाव नुफिननो गोनां जायो मानो होनबा स्मल केप नालाय हाइ रिस्क आरो लार्ज केपबाबो हाइ रिस्क दङ माने मिउचुवेल फान्ड माने गासिबो कम्पानियावसो इनभेस्ट खालामो नालाय बेखायनो रिस्क लानो हायोब्लासो बेवहाय जोङो गोबाव समावहाय जोङो बेवहाय नोंनि प्रफिटखौ 2 लाख गाहाम 10 लाख गाहाम 10 लाख गाहाम प्रफिट जुदि नुहैबायब्ला 10 लाख गाहाम प्रफिटखौ जोबफिननायनि लामायानो गैया बेवहाय नोङो प्रफिटखौ गिदिरनिफ्राय गिदिर कम्पाउन्डिं जालांबाय थागोन 15% खरै कम्पाउन्डिं जायो होन्दोंना 15% खरै इयारलि कम्पाउन्डिं जायोब्लाबो बारायब्रायनाय सुद होनोना बेवहाय जोङो कम्पाउन्डिं जायोब्लाथाय नोंथांनि इनभेस्टेड प्लास आरो रिटार्न प्लास गासिबो जाजोबनाय कम्पाउन्डिं जायोब्लाथाय ओरैबायदि माने बुरजा जोङो डाबल गुन जानाय नुनो मोनो फैसाफोरखौ कम्पाउन्डिंआव जुदि इनभेस्ट खालामोब्ला 15% खरै माने कम्पाउन्डिं जालांबाय थागोन बेवहाय आरो 15%खौ जों हमनानैल'सो लादों खायसे मिउचुवेल फान्डआवथ' नोङो जुदि इयारलि रिटार्नफोरखौ गासिबो अल रिटार्नफोरखौ नायोब्ला 18% 19% बा 20% बेबायदि बेखायनो पर्टफलिय'आवहाय मोनसेल' मिउचुवेल फान्ड दोननाङा बेबायदिनो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा बेबायदिसिम जोङो एसे इनभेस्ट खालामनो हायो बेवहाय 500 बेवहाय 500 बिदिनो 1000 हानाय बायदिसो आरो उनावहाय बारायलांबाय थानो हायो मिउचुवेल फान्डआव गोसोबायदि नेक्स्ट इयारावहाय जेन'बा दोननो हानाय एसे केपासिटि जाहैबायबा आरो 1000 खरि बेलेग मिउचुवेल फान्डआव दोननो हागोन माने मिउचुवेल फान्डआ सानथ्र'हायै दङ नोंथांमोननि गोसो बा आंनि गोसो मथे जोङो इनभेस्ट खालामलांनो हायो बेवहाय अब्ला बेखिनियानो मिउचुवेल फान्डनि आङो मोननैसो आइडियाखौ शेयार खालामनाय जाबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ जोबजासे नायदोंब्ला लाइक साबस्क्राइब खालामदो गोदानै नायदोंब्ला आरो दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ एभरिवान